दहाय फन हरबाय थादोंमोन लक्ष्मणनो हरफिनसै आं आयौ ओइ लक्ष्मण दाबो सिखाराखै नामा नोङो मा होनदों तुतुलि सिखारबायलै नै आङो अमलेटसो एवनो नागिरबाय दं जानो फैबानो जाबाय जानोबा अरे बा मालायसो बा अमलेटसो एवनो नागिरदों र' बेखौनो आंहा बिसना सायावनो मबाइल थुबाय थादों नंदों जेबो नङा दे आंथ' जाहैथ'ला मानोना दा नोंस्रा नोमाया माने नोंसिनि आइया आंखौ जाहोखानायबो नङादां होखारहरफिनखागोन बे नुबानो जायो नामाब्रा थोद आं थानायाव होखारहरबाय बायनो हायो आंनि लोगोखौ बेबो माथो खाथियाव थाबालाय बिमाया आंखौ रायबाय थाबाबो नोंना बिमायानो खोनासंथारालाय माने एकदम नोंनि खोथाफोरखौ बिदि नङालै तुतुलि आइनालाय बिदिनोसै थाब बावनो नागिराना बियो खोथाफोरखौ उनाव बावगारलांगोन दे दाबो आंजों रायलायनाय खोनाबा रायबावगोनसो बियो बेखायनो जाम्बा बारा रायलायना आंजों गार्लफ्रेन्डजों रायलायब्रा गावहा माबा तुतुलिनोसो हरबाय थायोनो हरनो मोनामोन नामा बबेयाव लिरनाय दं आं हरनो मोना होननानै आं नोंनि लोगो जेब्ला गोसो जायो अब्ला हरगोन आं रायलायनो गोसो जाबानो आच्छा जि रायलायनो गोसो जाबानो हरगोन आंनो जेन आंसो नोंनि गार्लफ्रेन्डलै नंगौथ'ब्रा नंखागौना दालायथो नङा नों आंनि गार्लफ्रेन्ड गार्ल मानेथ' हिन्जाव ओमफ्राय फ्रेन्ड मानेथ' लोगो हिन्जाव लोगो खम सालागलै नोंबो सोरबाबा गोरोन्थिसो बुजिलांगोन बेफोरबायदि बुंबा नोंबो बुंनो हाया दे दाना आंजों रायलायबा माला टाइमा थाङो फात्ताबो मोनखानाय नङा नोङो न' मोनखायाबो दा रायलायबा जेब्लाना बरिं मोनोना अब्लाना टाइमखौनो फात्ता मोनखाया दा लोगोजों रायलायनो मोनबाथ' आरो खोथायानो माबाव आरो नोंजों दाथ' आंना एकदमबारे मिलायसोबायना रायलायनाय जोंनि साननाय माखासे माबा माबि बेखायनो रायलायो आरोलै नोंजों नाथाय गार्लफ्रेन्ड थायोबा आं रायलायमारामोन दे डिस्टार्ब खालामामोन नोंसोरखौ बा दे गैमारालै गैमारा आंना ओमफ्राय मा खालामदों आयंआलाय जानोलै गैया अबेबा आलासिसो जाहैनो होननानै थांदोंमोन दा बहा थांखोथाय खोन्थालांस्लाबासै माथो र' दायो फन हरसै आङो बा बिमायाबो मालाय खोन्थायालासिनो थांलाबायथारो नामा नोंना दाना ओहो बिदिथ' थाङामोन खोन्थालांखाथारोमोन नानिजोंसो दहाय रायलायदोंमोन दा सोंसै आं नानिनाव दे होमबालाय लक्ष्मण थाथ' बिदिबा एवथ'दो नोंहा दा दावदैयासो खामलायलांबा अबेबा आंहासो दाय जालायगोन जाया दे रायलायो जेबो नङा आं फुल लाउड स्पिकार होनानैसो रायलायखाबावबायसो बा आसोला आयौ लामायालाय हा बोजोंसै बोरैबा हादान बायदिसो मोनबायहां हादान नङाहाय बिस्राना मोजां मोनगोन नों गामिखौ नुबोलानो र' मोनथारसिगोन फाग्लिलाय आरोबा आं दिनैहाय मानो फैदों बेखौथ' उनावसो मोनथिगोन थांबाय दङ आङो बिस्रानाव आबा लक्ष्मण नोंनि साननाय बायदि आं जाफुंहोजोबाथ' आंनि नोमानि गोसो बायदिबो सोलिनांगोन नों माब्लाबा नोमाया बै खानाय थंब्रे थुनथुलिखौ लाहोथारा जिबनावबो दे फैदो थांनोसै थाबनो आंथ' फिसालानोबो खोन्थाबोबावाखैसोहाय ओमफ्राय जोंथ' दखानावबो हाबबोआखैना ओमफ्राय माबा मोनसे लाङाबा आलासि जानो थांनाया बिदि थांसै हाबाब दखानानो गैयाबा बै ससेयाव जेबो नङा माबा मोनसे जागोन बियो आङो दे जि खोथानि थाखाय फैदो बेखौथ' रायलायहैग्रोनि ओमफ्राय उनाव बाखि जागोन आरोहाय बेफोरो नोंबा आरो मा सानना फैखोहाय दे आंहा ओरैनो नोंनि खुसियाव खुसि जाफानो मोनबानो जाबायहाय ना मा बुङो जागोन दे जागोन फैदो थांग्रोनोसैहाय दा फिसालाया फन हरबाबा आङो मा बुंहरनोथाय माबा मोनसे सानसै लामा मा सानो मा खालामनो सानदों नोंसो मिन्थिसिगौ आरो दे बेदर मोनजाहैबानो जाबायहाय आलासि जानायाव आंहा बे सायख्लुङाबो ना आंखौ बेहायनो नेनो खोन्थादोंमोन र' नेनसै आरो दसे फैखासिगोन ना आं दासो नै बावैसो फन हरनायाव मोनफैबाय होनदोंमोन दाथ' सायख्लुंना गार्लफ्रेन्डबो गैलाना लोगो हमनायाव मानोबा आइ एम भेरि हेपि जादों आङो जोबोद खुसि ओमफ्रायथ' ओरैनोथ' बे आंनि बयफ्रेन्ड नङा लोगोसो आरोना जोङो थेवब्लाबो आङो जोबोद खुसि जादों गोसोआव दिनै सायख्लुं नोंखौ लोगो हमनो थाखाय सोर मिन्थिगौमोन दे सायखौ आङो जेब्लायबो हास्थायोना जे बेफोरबायदि लोगो हमनो रायज्लायनो बेनो गावनो खोद आंखौ माब्लाबा बेफोरबायदि गावनो लिंहरगोन होननानै लोगो हमनो थाखाय आरो बेबो उरायनायनि थाखाय नङा दिनै आंखौनो लोगो हमनो फैनो ओंखारदों नंमारगौलै खाफालाव जुदि थायोना सानसेब्लाबो साननायफ्राबो जाफुंमारो दे सायख्लुङा आंखौ मोजांथ' मोनखानाय नङा थेवबाबो आंनि गोसोनि फिलिंसावथ' सायख्लुंनि थाखाय गोबां माने बेफोरबायदि अननाय दङ ना आं
आंबो बेखौबो मारै इगनर खालामदे आं जायख्लंखौ जोबोद फसायखायो नाथाय आं फसायबालाय मा जानो मालाय बेबो बिनि नोजोरा आंनिथिं गोग्लैयानोबा सनालि जायख्लं नों सफैबाय औ आंथ' सफैबाय जेब्लाना नोङो माबा माबि सानबाय दङमोन बिदि नङालै नङा दे आं मिथिगौ नों माबा मोनसे सानदों आंखौनो सानखादोंदां ना थगायनाङालै सनालि आंखौ सानदोंबा सानदों बुंखा डाइरेक्ट साननायालाय नोंखौनो सानदोंमोन आरोलै नाथाय नोंसो जायख्लं नों बोरै मिथिगो दे आं दि नोंखौनो सानदों फनफ्राबो एकदम बेलेग टाइमावसो फैखायोलै माबा मोनथियोब्रा मोनथियो सनालि बेखौनो सानदोंमोन आरोलै आङो जायख्लं जेनेबा नोङो माने आं नोंखौ बावमान लिंहरदों आरो नोंजों मा खोथा दङमोन बेफोरबायदि ना सिगाङावथ' ओरैनो नोंनि खोथा लायाखैमोन नाथाय ना आं दिनै नोंखौ बेयाव लिंहरनायनि जाहोन दंमारो नंगौ सनालि मोनसे समाव आं नोंखौ एकदम गोरोन्थि बुजिथारदोंमोनलै नाथाय गोरोन्थियाथ' गुबुन सोरबायासोमोन दे थांखांनायखौ आरो मानो बुरखांबाय थानो दे जायख्लं जोब्बाय बे मेटारा ओहो जोबाखै बे मेटारा जेब्लासिम बै गुन्दिखौ आं लोगो मोनाना बे उरायना गुन्दिखौ बेजों आं बदला लानो हाया अब्लासिम आंनि गोसोआ मोजां मोननाय नङा बे फैसा सिखाव गुन्दिखौ साला मोनबा मुस्रोम सिफ्लेनाय बायदि सिफ्लेजोबगौ आङो मानसिखौनो गाफ्लेजोबनो लुगैना दङ आङो ओरैबायदि आंखौ जाम्बा खालामनानै थांदों धोखा खालामनानै जेन'बा मोजां मोननायाव ना सोरखौबा ट्रास्ट खालामनाय सोरखौबा अननाय होनाय बेफोरो मा बेफोरथ' थाखानांगौ ना नाथाय बे आंनि मोजांनि गाज्रि फाइदाव थायदो हाय जायख्लं बेनोथ' दे माब्लाबा लोगो मोनबा थिगसे बेजों नोङो दाजाबलाय दानख'लाय खालामबानो जाबाय दे नोंसिनि खोथा बेफोरो मेटार औ बाट दिनै आङो बिनि खोथायैनो जेन'बा नोंखौ मोनसे थेंक इउबो बुंनो सानदों वाव मानसियानो मानसि माथो बिथिजाय एकदम पार्टियाबो गोगोम जाखादो र' माथो उरायना जारलासोलै बिदियाव फैफ्रांबायाबा खम लस जागौमोन नालै जायै लोङै बिन्दास आरोबा लोगो गोदानबो बानायनो हाबावगोनसो आङो माखौथो बुङो उरायना गिसिसे खामनो होयो होननानै आयुलै आयु मा एसे हेन्डसाम दं र' आरो उरायनानि थाखाय सोरबा नङा सोरबा पागलाबो जाबावखागोन बेहायबो बास आङो सोरबा बेफोरबायदि आमिर मालदारखौ लोगो मोनबावथो र' होमबाना लाइफआनो सेट जाबावखाबायसो दासान्दि जेबो बिदि टेनसन गैया बाट जिन्दगियाव ना गासिबो थाजोबखाबा अलरेडि मोजां जायोना बेखायनो होन्दों आरोलै जिन्दगी हेलै उरायना वाव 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 दुपारलै उरायनानि जिन्दगिया आजिखालि एक्टर एक्ट्रिसनिफ्राय खम नामा हो बेफोरबायदि मोजां लाइफ मोजां इन्जय खालामनाय डिस्क'फ्राव थांनाय बेफोरबायदियाव मोसाहोनाय बेफोर लाइफ स्टाइलखौ नुनो थाखाय आं बेसेबा माने गोदोनिफ्रायनो सानबाय थायोमोन ओमफ्राय ओरैनो मुभिफ्रावल' एलबामफ्रावल' नायनानै थायोमोन आरोना नाथाय आङो दा खुद बेफोरावबो फैदावनो मोननानै गोसोफ्रानो वाह ल'नो गोसो जासै वाह जिन्दगी रे आंनि बै आब'मोनजों बा जायख्लंजों थानाय मोनबा ना आरो जायख्लङा बायसान्स आंखौ जुलि खालामथारनाय मोनबा इसोर या जिन्दगी जागौमोनहाय एकदम साननायनि उल्था जाजोबगौमोन दे आरो गामियाव थाबोथ' जाम्बिनो थागौमोन ना आङो दाबो आब'आथ' मा बुंबावनो बेखौ नुबायना आब' बाहेरानि जिन्दगियावबो ओंखारनांगौलै ओंखारदावबासो मिन्थियो र' आंनि जिन्दगिखौ दा सोरबा माबायदि बासिनो हाबावनोलै सानैसो मोजां सेंग्रा फटायनानै लाबावनांगोन बेहायबो नङाबा जानाय नङा दे उरायना फैबायबो थानाय जाया नालाय माब्लाबासो फैयो बे थथलाजों फैनायबो मोनसे फायदा दङलै बालनि बिनि रावासो थथला दा होमबाबो मानसियाथ' एकदम हाइ फाइलै जेरैबो बेखायनो बेफोरबायदि मानसि थाब्लाना आंहा टेनसनानो गैया र' जानाय लोंनायथिं एसे थांसै ओमफ्राय इन्जय खालामसै दसे मोसानोसैबो लां हनै मालाय जि मोसासोदो एक्टरफोरासो बिदि रंजानाय नुयोमोनलां आंनि आसलि जिन्दगियावबो माने आंनियावनो खोथा बेफोरबायदि सम फैबाय बाट दिनै आङो बिनि खोथायैनो जेन'बा नोंखौ मोनसे थेंक इउबो बुंनो सानदों न' सनालि आंनिफ्राय मोनसे फिसा गिफ्ट आंनि जिउखौ सेभ खालामनायनि थाखाय बेफोरबायदि मानसि गाज्रिनिफ्राय मा जायख्लं नों आंनि थाखाय गिफ्ट लाबोलायदो
औ लाबोदोंथ' र' नोंनि लोगोनिफ्राय मोनसे फिसा गिफ्ट नोङो फसायगोन ना फसाया बेखौथ' आं मिथियालै मानो फसाया जानो दे साइक्ल'न नोंनि होनाय गासैबो फिसा बुस्थुआनो जाया मानो थेवबो आंनि थाखाय सना बायदि हिरा बायदि आं जेब्लायबो बेखौ नाजावनानै लागोन नोङो फसन जागोन जाया मिथिया थेवबाबो नाजावदो दे मोनसेथ' नोंखौ आखाइबो होफ्लांबाय सिगां आं भुल बुजिफ्लांबाय लोगोसे आरो थेंक इउ मानो होनबा उरायनानि सैथोखौ लाबोजोबनायनि थाखाय आंनि सिगाङाव आंथ' जाम्बा बायदि फोथायनानै थांबावाखैसोमोन जाम्बायानो होनजाबाय थेवब्लाबो दाथ' मोनथिजोब्बायना मोजाङानो जाबाय दे दे जेबो नङा साइक्ल'न न' नाजावदो थारैनो आं दिनै जोबोर खुसि आङो आइ एम भेरि हेपि साइक्ल'न नोंनिफ्राय बेबायदि गिफ्ट मोननानैथ' आं फाग्लिसो जालायलांसिगोन ओइ नों आंखौ खिन्थु गाज्रि मोननो मोननाय नङा दै सिगांनि गोरोन्थिफोरखौ माने लोगो साननानै बेफोरखौ ओरैनो जेबो केयार खालामाबानो जाबाय दै औ जागोन साइक्ल'न बेफोरखौथ' आं मालाबानो बावबाय नङाबा आं बेयाव फैगौमोन आरो औ बेनोथ' आरोलै अके दे होमबा ओमफ्राय दसे थानानै ना जोंहा कफि बा बिदिनो मेथाइ जाहैनोसै न' औ जागोन दे ओमफ्राय थेंक इउ आंनि थाखाय बेफोरबायदि गिफ्ट लाबोनायनि थाखाय ओरैनोथ' लाबोआबाबो जायोमोन ना लाबोआबा जायालै न' लाबोखाथारनांगौमोन नोंनि थाखाय मानोना नोङो एकदम आंनि थार लोगो होननानै प्रुभ खालामथारबाय आंखौ बे उरायनानि सैथोखौ एकदम लाबोथारबायना आंनि सिगाङाव दे बिदिबा मानोबाना आङो दा उरायनाखौ मोनथिनानै एकदम गोसोखौ फ्रि मोनफिनबाय रागायाथ' रागा मोनसे जायगायाव थाबाय थाखादों अब्लाबो मानसिनि लाइफथ' मोनसे जायगायावथ' थाद'आना सोलिलांबायानो थाखानांगोनखा जेन'बा बुहुमावथ' बेफोरबायदि मोजां गाज्रि मानसि लोगो मोनखायोना नङा होमबा औ मोजां गाज्रि बिदिनो लोगो मोनबाय थाखायो माब्लानि समाव माबायदि मानसि लोगो मोनगोन मिथिनायबो नङा जेन'बा माब्लाबा मोजाङाबो गाज्रि जालाङो आरो गाज्रियाबो माब्लाबा समाव बिदिनो मोजां जायो न' मोजां लोगो मोनबाथ' मोनबायसै औलै मा बुंबावनो आरोलै मानसिनि लाइफ माब्ला मा जायो जेबो सानस'नोबो हाया बुजिस' हाया माब्ला समाव बोरैदि थांगोन नङा होमबा उरायना नोङो फैदोल' बेथि माब्लाबा लोगो मोनदो नों आंजों दाथ' खारखुमानानै थाखागोन नोङो दाय खालामबाय जेला नाथाय गवा आंनिफ्राय गवाथ' नोङो नोंखौ जमबाय थागोन आं एकदमबारे नोंखौ जमबाय थागोन आं